निउस नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो सालबारि जिल्ला लाइमोन बिपिएफ, सालबारि ब्लक लाइमोन बिपिएफ आरो मथंगुरि ब्लक लाइमोन बिपिएफ जों जथाय लोगो नांनानै प्रेस मिट लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय 8 मे 2025 इं मायथाइखालि मोनाबिलि समाव बडलेण्ड बुब्लि मुंनि मोनसे निउज पर्टेलाव जोंनि आगुनि बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सार एबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारनि हेंथायै बा माखासे अजद जों नुनो मोनदों। गुबैयै बिथांमोना लिरदों दि हाग्रामानि उदैयाव अन्थाइ 17 बोसोर बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब आरो स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब। बिथांमोना बे आरजाथावै बा गनायथावै कन्टेन्ट एबा पस्ट बिथांमोना बडलेण्ड बुब्लियाव एंगारदों। बिथांमोननि बे पस्टनि हेंथायै जोङो बडलेण्ड बुब्लिखौ सालबारि जिल्ला बिपिएफ इउथ बिपिएफनि जानानै कन्डेम खालामदों। जाहाथे इयुनाव बिथांमोना बेफोरबायदि आरजाथावै बा गनायथावै बाथ्राफोरखौ बिथांमोननि बडलेण्ड बुब्लिनि निउज पर्टेलनि गेजेरजों जाहाथे फोस्रावा, बेखौ जोङो जिल्ला इउथ बिपिएफ सालबारिनि जानानै कन्डेम खालामदों आरो सोंखारिदों। नै एसे आगोलावसो सालबारि पुलिस स्टेसनाव बडलेण्ड बुब्लिनि एगेन्स्टआव जोङो एफआइआर होनानै फैखांबाय। दा एफआइआरआ अलरेडि साबमिट जाबाय। बिथांमोना जोंखौ आसा होदों थाबैनो केसखौ रेजिस्टार खालामगोन आरो जोङो प्रखाखननिसिम बेखौनो खावलायनाय जाहाथे गोख्रोङै अर्थात थाबैनो आयेननि राहा लायो, बेखौ जोंनिफ्राय असि बिथांनिसिम खावलायनाय थाबाय। जोंथ' बुंनो थाङो जे बिथांमोननि जिखिनि निउज चेनेल बडलेण्ड बुब्लि, बिथांमोनाथ' वान साइड जानानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो थांनाय 8 मे खालारावबो जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ थिग बे रोखोमै आरजाथावै खोथा बा गनायथावै खोथा बुंनानै बिथांमोना जिखिनि पस्ट होदों बा कन्टेन्ट होदों, बिनि सायाव जों नायनानै नुना मोनोदि बिथांमोना थाबैनो बेबायदिनो फोसावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरोखि। बबेबा मोनसे चेनेला कमन जानांगौ, जेराव नोङो बबेबा मोनसे राजनितिनि हान्जानिल' जानानै बेफोरबायदि खोथा बाहायनाय बा लिरनानै बेबायदि पस्ट होनाया जोबोद दुखुनांथाव। इयुनाव जाहाथे बिथांमोना कमन नोजोरजों रादाबफोरखौ फोसावो, बेखौनो जोङो जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय आरो बेफोरबायदि लिरनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो इयुनावबो बेफोरबायदि नुबावोबाथाय जोङो गोख्रों आरो राहा लाबावगोन। आरो बडलेण्ड बुब्लिखौथ' जोङो जोंनि सालबारि जिल्लानि बेन्दोङाव बिथांमोनखौ जोङो बयकट खालामदों।